이만 치라고 이제 그걸 권태라고. 가을에. 그차를 가는 거 그차. Hello लोगोफोर बयखौबो आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बरायगोनाय बावहरगोनाय थाबाय स' लोगोफोर दिनै जोंहा माइ गायनो नारबाय माइखौ दाखालिनिफ्राय गायखादों ओमफ्राय आं भिडिअखौ लानो मोनाखैमोन स' दिनै माइ गायनायखौ आं भिडिअखौ देखायनोसै स' माखासे फुगोन आरो गायगोन आरो स' मोनबेसे दब्लाय हायो नायसै खोथिया फुग्रोदों खोथिया ओइ हांलाय दब्लायसे आबायथ' दा सि साललायनो थुनांगोन नोंसोरो फैदो nó mới thử với thịt đỏ. 그자 hả sao đi 그차를 가는 거 그차 नै सिगां दब्लायखौ गायखांजोबखाबाय जोंहा उनावसो गायनो मोनबाय नै मा मेथद बिलाय नै दुरुं बोनानैसो गायदों दुरुं नै दुरुं मेन दसे रेस्ट मोनदों दसे रेस्ट मोनबाय दब्लायथाम गायखांबाय ओमफ्राय दसे रेस्ट मोनलायबाय थाइजौ मोनजागोननो थाइजौ नै बयबो थांजोब्बाय आं देखायनोसै थाइजौ खाजि लगायनानै लाबोदों अ नायलांबाय थादो ओइ नों मा खारलाबाय थादोंलै नों मा खारलाबाय थादों सोबनायखौबो खाराबा फाग्ला बानलु गोरान संदां थाइजौ आंना गोथां गोजाबाव सोरो बियो बेनो फुनदों बैसो नों मा जानो नागिरदों मा जानो नागिरदों खाथियाव दाथां होननाय दैसेरो नोंना साहाजोब नै बे दब्लाय दंबावो नै फुगासिनो दं हनै थाइजौ राननानै थाइजौ 이만 치라고 이제 그걸 थाइजौ रानदों थाइजौ नै थांमान ओरै फैदो बिमाजों बिदैखौ हर नों बिदै लोंग्राखालै बाव जाबाय जाना लांसै हरा जाबालाय आं बुद्धि गोसोखांनो बुद्धि गोसोखांबाय सोमजाबाय ओइ जाद' बबे ओइ आं जानहरगोन दा खावखुमा हरगोनसो आङो ए फुबाय था माइ गायदों लोगोफोर माइ
बुरजा गायखांबाय बेखौ मेन दल होनानै मडेल खालामनानै गाबोन हाजोबसिगोन थारै गायबा Dia là đó, anh có bay. Anh có bay. Phải không? Nó là kịch cha. 고치자시다. 왜 하는 거야, 너래? 왜 하는 거 나올래? 맘스트 비에? 마흘려 비코? Con. 뭐 이공? 독라이 쉐바래 고와이 독라이 쉐. 라스트 독라이. लोगोफोर जोबथारनोसै बेनो लास्ट टपलाय बेनो लास्ट टपलाय नायदो नै दुरुं बोनानैसो गायदों दुरुं बोनानैसो गायगासिनो दं जोब्बाय दावगा ओइ दावगा आदा फुंखा जोब्बाय दिनैनिखौ गायखांलायबाय गाबोन रेसनि उनाव समफोर नांगोल जांख्रा जानो हागौ नेनानै थादो दिनैनि सानसे थांलायबाय गाबोन रेस ओमफ्राय समफोर जोबगोन बायदि समफोरनो नांगोल जांख्रा जागोन बायदि आरो हाल जांख्रा होनो ना नांगोल जांख्रा होनो आं मिथिला